बे थांखि आरो नोजोरखौ हारिमु बिफाननिफ्राय बा हारिमु आफादनिफ्रायानो जा बिथांनि न'खरनिफ्रायानो जा बा जोंनि केसि सिमला मिउजिक स्कुलनिफ्रायानो जा बिथांनि सानस्रि आरो सानथौखौ जों फोथांनानै लाखिनांगोन आरो बे फोथांनानै लाखिनायनि जिखिनि हेफाजाब बे हेफाजाबखौ बयबो हेफाजाब होलायनायजों लोगोसे आंनिफ्रायबो जेसे नांगौ एसे आंनिफ्राय बा जेसे आं गावनो हायो बिदि हिसाबै आङो सानदों दा बिनि गेजेरावनो साननाय बायदियै मोननैसो खराखौ आं होनो लुबैदों बिथांनि गोबां मेथाइ दं जाय बुस्थुआ रेकर्डिंआ जोबाखै आं मिथिनायाव दाखालि सनेस्वर जि बिहामजो मंग्लि मेथाइ रोजाबग्रा बिथांजोंबो आं रायलायबाय बिथांमोननि जिखिनि रेकर्डिं जायै जिखिनि मेथाइफोर जिखिनि एक्सट्रा अर्डिनारि जिखिनि दंमोन बिथांमोननि बेखौ जों मोनसे प्रिजार्भ संरैखा खालामनायनि दरकार दं होननानै आं सानो आरो बेखौ जेरैखि जायाबाबो दाखालि बावै जों आं दाखालि सानथाम जाबाय बेयाव कन्टिनिउ फैबाय थानाया फार्स्ट खालि आं मेथाइखौ मोनलांदों बिथाङा रुंसारि जानानै थाङो ललिता देवी आरो बिथांजों फार्स्ट रेकर्डिंखौ आं मोनलांबाय मेथाइखौ दा बेफोरबायदि जि बर'नि जिखिनि हारिमु बे बर'नि हारिमुखौ जौगासार खालामनो थाखाय आवगायलांनो थाखाय फोजौखांनो थाखाय बिथाङा गोबां खामानि मावदोंमोन बिथाङा फारफ्रोमबो बिथिंनि महरगिरिनिफ्राय बिथाङा मेथाइ सुजुनिफ्राय बिथाङा गावनो फोसावगिरि जानायनिफ्राय बेबायदि प्रडिउसार जानायनिफ्राय बिथाङाबो बेबायदि खामानियाव बिथाङा बाहागो लानो हायोमोन बाहागो लाबोनो हादोंमोन आरो मोनसे जाय जोंनि आसामनि मोनसे मा होननानै बुंदों बयबो मोजां मोननाय जि मोनसे सिरियाल माने बेहरबारि आउटपस्ट बेहरबारि आउटपस्टखौबो बिथाङा बे मोनसे मुंखौ लानानै बेवहाय मोनसे महर माने बेवहाय माने बाहागो लानो सम मोनदोंमोन महरगिरि हिसाबै बाहागो लानो सम मोनदोंमोन आरो बिथाङा नैबे जि माने बेहरबारि आउटपस्ट बे बेहरबारि आउटपस्टनि गेजेरजों गावनि महरखौल' बिथाङा गावनि महरगिरिनि जिखिनि रल बेखौल' बिथाङा रल प्ले खालामाखैमोन बिथाङा बर' माहारिनि माखासे माने थासारिखौबो बा बर' माहारिनि जि मोनसे जोंनि राव जोंनि साननाय बेखौ बिथाङा नैबे माबानि गेजेरजों बेहरबारि आउटपस्टनि गेजेरजों बिथाङा गेजेर गेजेर बेवहाय माने बेरखांहोनो हादोंमोन बिथांनि जिखिनि बेवहाय सानबोलावरि दिन्थिनाय बे सानबोलावरि दिन्थिनाया सानफ्रोमबो बेहरबारि आउटपस्टआव बर' रावजोंनो बियो माने बुंजानायमोन बर' रावजोंनो बियो माने फोसावजानाय जादोंमोन दा बे हिसाबै बियो बिथांजों लोगोसे जोंनि थाखाय मोनसे जाफुंसार मोनसे बियो थासारिमोन दा बिथांनि जि मोनसे अबथिराय जि रुंसारि जानाय बे रुंसारि जानाया जोङो बिटिआर सरकाराबो बेखौ फोरमायदों आरो बिटिआर सरकारनि जि जौसिन जि माने जौसिन जि हाउस जौसिन जि न'खर जायखौ जों एसेम्ब्लि होननानै बुङो बे एसेम्ब्लियावबो थांनाय 24 एप्रिल दाननि जि जोंनि बाजेट सेसन बे 24 एप्रिल दाननि 24 खालार बे 24 खालाराव रुंसारि फैलाव बसुमतारिनि जि जिउमा बे जिउमाया जाहाथे गोजोनै थानो मोनो आलो गोजोनै थानो मोनो बेनि थाखाय जों बिथांनि जि जिउमानि जि गोजोन थासारि बे गोजोन थासारिनि थाखाय जोंनि जि माने हाइस जि फराम जि माने हाइस जि सदन जि हाइस हाउस एसेम्ब्लियाव जोङो नुवाथारिनि सेराव आर'ज गाबदों आरो बिथांनि न'खरजों जोंनि जि कन्डलेन्स मेसेज बे कन्डलेन्स मेसेजखौ जोङो हरदों गमामायैनो फैलाव बसुमतारिनि जि रुंसारि जानाय जि गोमानाय बेयो जोंनि बर' माहारिनि जि मोनसे माने हारिमु बिथिं बे हारिमु बिथिङाव गेदेरथार खहा जादों आरो बिथांनि जि खहा जानाय बेखौ जोङो सुफुंसारनो थाखाय दा जोंनि जिखिनि थांनानै थानाय महरगिरि बिथांमोन बे महरगिरि बिथांमोनखौ आङो खामानि मावनो थाखाय खावलायदों आरो जोङो ज'यैनो जोङो खामानिखौ मावलांनांगोन 22 खालाराव बिथाङा रुंसारि जायो 22 खालारनि एप्रिल दानाव जेब्ला रुंसारि जायो एदिनखालि जोङो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजों जोङो ज' दङमोन बे ज' थानानै जोङो बेखौ सावरायदोंमोन आरो गमामायैनो बेखौ फैबाय थानाय समाव जों एसे सावरायनानै बेनि सायाव जों मायबा मोनसे गरन्थ लानो हानाय जागोन आं बेखौ मिजिंथियो आरो जों गरन्थ लानायनि जि मोनसे सावरायनाय बे सावरायनायखौ जोङो खालामगोन जिहेतु दुखुथिया न'खरनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा बेखौ सारादुनि समाव दिनै नैबे समाव दुखुथिया न'खरा गाव हारसिंल' नङा बेवहाय गोबांथार महरगिरि बिथांमोना दङ आरो बेवहाय आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय जि बिटिआर बिटिसि सरकार बे बिटिसि सरकाराबो दङ बेवहाय दान्दिसे उनाव जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा फैबाय थादों सफैगोन आरो बिथाङा गाव साननानै दोननाय माखासे मानि बाथ्राखौ गमामायैनो बेवहाय फोरमायगोन होननानै मिजिंथिदों
आरो बै समसिम जोङो नेनानै थागोन। दिनै रुंसारि फैलाव बसुमतारी बिथांनि गोथार सारादु राजुहुवा भाबै बिथांनि गामियावनो खुंनाय जादों। दा बेयाव बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। बाथ्राया बेनोदि फैलाव बसुमतारी बिथाङा सासे बिजाब गुन गोनां सासे महरगिरिमोन आरो बे फैलाव बसुमतारीनि जे हारिमु बिथिङाव खामानि मावलांनाय बे खामानि मावलांनाया जोंनि गेजेराव जोंनि इयुन जोलैनि एबा बर' माहारिनि गेजेराव बा हारिमु बिथिङाव जेब्लाबो गोजोर जानानै थागोन आरो बिथांनि मावलांनायानो बिथांनि गुननि बिदिन्थि आरो बिथाङा सासे जात बर' हारिनि गेजेराव थानानै बर' हारिमु बिथिङाव खामानि मावलांबाय आरो बिथांनि मावलांनाया जोंनो इयुनाव जाहाथे इयुन जोलैफोरनो जे थुलुंगाखां होगोन आं बेखौ मिजिंथिनाय दं। बिथाङा सासे गुन गोनां सासे आर्टिस्ट एबा महरगिरि होननानै आङो सानो। जिहेथु बिथाङा गावनो मेथाइ लिरो, गावनो मेथाइ रोजाबो, गावनो देंखो होयो आरो बिथाङा गोबां सावथुनफ्रावबो बिथाङा एक्टिं खालामनानै गोबां जोंनि गोसोखौ बोनो हानाय एबा जोंनि रायजो राजानि गोसोखौ बोनो हानाय आरो हारिमु बिथिङाव बिथाङा गुवार जे गोसोजों खामानि मावलांनो हादों आरो बिथांनि जे बे अबथिरा रुंसारि जानाया जोंनि हारिमु बिथिङाव एबा जोंनि सावथुन मुलुगाव बिथांनि जे होलांनाय बिहोमाया जे जेब्लाबो गोजोर जानानै थाबाय थागोन आरो बिथाङा दंबावोमोनब्ला जे आद्रा थानाय बिथांनि सिमां जे मावनो लानाय खामानिफोर बेफोर मावफुंजागौमोन आरो जोंनि बर' हारिमु बिथिङावहाय गोबां बिहोमा थालांबावगौमोन होननानै आङो सानो आरो बिथांनि जे अबथिरा जे रुंसारि जानायाव जों दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांनि न'खरजों लोगोसे बिथांनि गामिनि एबा बाय बाहागि बिथांनि गासैबो न'खरजों लोगोसे जोङो दुखु मोननायखौ जोङो दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै जोङो न'खरनि बिथांमोनजों जोङो एखे समानैनो दुखुखौ जोङो बानस'नानै लाफाबाय होननानै जोङो फोसावो। जे बिथांनि मावलांनाय बिथांनि जे बिहोमा होलांनाय बेखौ जोङो रिजार्भेसन खालामनांगौआ एबा जोङो गोजोर खालामनानै दोननांगौआ जोंनि हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा एबा दुलाराय बर' हारिमु आफादखौनो होन बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसनखौनो होन बा बड' रेडिअ एन्ड टेलिभिसन आर्टिस्ट एस'सियेसनखौनो होन जोंनि बयनावबो बे दायथ'आ दङ। जिहेथु जाय बिथांमोनहा जोंनि हारिमु बिथिङाव खामानि मावलांदों गावखौ बावसोमनानै गावनि गुनखौ जे बावसोमनानै जोंनि हारिमु बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय खामानि मावलांदों बिथांमोननि जे मावलांनाय बिहोमाखौ गोजोर खालामनानै दोननांगौआ फोथांनानै दोननांगौआ जोंनि दायथ' होननानै जों सानो आरो बेखौ जोङो थाबैनो बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसन आरो बड' रेडिअ एन्ड टेलिभिसन आर्टिस्ट एस'सियेसन दुलाराय बर' हारिमु आफाद जोङो जयै सावरायलायनानै बेनि बिथांनि बिहोमानि सायाव जों गोथौयै सावरायलायगोन। जोङो उननि पर्यायाव मा खालामनाय जायो आरो बेखौ सावरायखांनानै जोङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोनहाबो माबाफोर मोनसे आसनिफोर एबा सुबिदाफोर होनो हायो नामा बिथांनि जे मावलांनाय जे बिहोमानि सायाव फोथांनानै लाखिनो थाखाय प्रिजार्भेसन खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौबो खावलायगोन। उननि पर्यायाव जों सावरायलायनानै खामानिखौ मावलांबाय थानाय जागोन। गिबियावथ' बिथाङा हरखाब थैना थांबाय माने आद्रा सिमां बिथांना आरो जोंहाबो सिमां दंमोन बिथांखौ लानानै हारिमुखौ जौगाहोनायनि बर' हारिमुखौ दा दुखु फोरमायदों दिनैनि दिनाव। नैबे समाव बिथाङा बर'ल' नङा गुबुन गुबुन बिथिङावबो गोबां दावगालांबायमोन। नैबे समाव बिथाङा गोमालांबाय। खिन्थु गोमालांनायनि बेलायाव माबायदि आद्रा थालांबावगोन होनना फोरमायबावनो सानसै। मावनांगौथ' दंबावोमोन खिन्थु जिउआथ' आरो बयनाबो आनान गसाइनि आखायाव दा जोंहा बेखौ बुंनांगौ गैला थांबाय बिनि जिउ सोरनाबा हाबहैबाय खिन्थु आरो बे फैफिननाय नंला दा दुखु फोरमायबाय। खिन्थु मोनसे खोथा बिथाङा ओरैबायदि मानसिमोन जों नुनायाव जोङो जों बिग्राय ब्रह्म बिथां आरो आं जों सानैजों बिथांखौ 1993 मायथाइयाव जेब्ला जों
क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स बेयाव फरायोमोन बे समाव बिथाङा थांदों मेथाइ लानानै थांदों ओमफ्राय मेथाइ रोजाबनो खावलायदों बिथांखौ ओमफ्राय आंनिफ्राय मेथाइ बिदोंमोन दा बेखौ जों पिकआप खालामदों आरो फार्स्टआवनो 1993 इं मायथाइयाव गुवाहाटीयाव रेकर्ड खालामदों उनदाहा केसेट दिहुनदों बिथाङा प्रताप दिहुनगिरिया आरो मेइन रोजाबग्रा गावनोमोन गावनो लिरनाय गावनो सुजुनाय गावनो माने रोजाबनाय आरो दा बेयो बर' समाजनि नङा दा बेनिखायनो बिथाङा माने बावदों माने फाग्ला जाथारनानै ओंखारनाय आरोखि हारिमुआव दा बे मा जालांखो मा लोंलांखो बोरै थालांखो माने खुनु थिग गैया आरोखि बिदिनो थानाय मानाया बावसोमदों गावखौ दा बेनिखायनो आङो बिथांनि फोलेरखौ जाहाथे जोंनि दानि गभर्नमेन्टआ नायो आं माने आफादनि जानानै ओमफ्राय दुलाराय बर' हारिनि जानानै गभर्नमेन्टआव खावलायबाय आरोखि जाहाथे बिथांमोनखौ रिहेबिलिटेसन होनो हायो साख्रि बाख्रियाव सोना होनाय बे बेब'स्था खालामबा मोजां जागौ होननानै आं सानो आरोखि बिथांनि मुङाव माबाफोर मिउजियामफोर बेथ' खालामखानांगौ आरो जुदि रायजोफ्रा जुदि गनायोब्ला जों सानैजों रिक्स लागोन बे स्टेचुखौ बोरै बानायनांगौ आं सानो माने बेखौ बे सिमलायावनो खालामजायो नामा स्टेचु माबाना बसायनानै दोनोब्ला जिहेतु बिथांनि जोनोमा बेवहायनो रायजो राजाया जुदि कन्ट्रिबिउसन खालामलायबा बेखौ जों गोख्रै मावनो हायो आरोखि